खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। गिबियावनो आं दिनै साननैसोनि सिगां देरहासार इस्लारि अफ्रि आं गुवाहाटीनि साखाथियाव सासे एनडिबिनि बिनानावा हाबा जानानै दङ। बिनि न'आव जों थांदोंमोन आरो लोगोसे आं बेखौनो दिनै बुंनो नागिरदों रायजो राजानि खाथियाव गावजों गाव नांलाय खमलाय गावजों गाव बखिलायनाय बिनि भिडिअखौ बेसेबां लाबबावनो। बेनि थाखायनो आं दिनै साननैसो एनडिबिनि माखासे जाबोनाय जाथायफोरखौ एनडिबिनि माखासे जारिमिनफोरखौ आं दिनै फोरमायलांनो नागिरदों। जायोब्ला रायजो राजाफोरनि गेजेराव आरो लोगोसे एनडिबिनि मोनफ्रोमबो हानजानि दैदेनगिरि सिनियर जुनियर गासिबो आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोब्ला निमाहा मोनगोन होननानै आखाइ खबजोबनानै आं मिजिंथियो। आं फोरमायो जेब्ला अफ्रि सारा आरो देरहासार आं थांदोंमोन बिनि न'आव अब्ला आसरित जादों। जों बै समाव लोगो मोनबोनाय जायफोर आफादनि सोद्रोमाफोरखौ आरो उननि समाव बिदि लोगो मोनलायफिनगोन होननानै जों मालाबाबो सानाखैमोन। आसरित आं जादों। जानायनि उनाव जों दिनै बुंनो हायो माखासे जाय दिनै एनडिबिनि थार ट्रेनिं लानाय एनडिबिनि माखासे सोलोंथाइखौ लादों मालाबाबो गावनि सिनियर जुनियर सनमान होलायनाया दिनैसिमबो बावाखै। जों दिनै बे बिनानावखौ लोगो मोननायनि उनाव बावनो हायै माखासे आफादनि डिसिप्लिनखौ जों मोनदों। दा माखासे भिडिअखौ गोलाव जारिमिनफोरखौ जुदि बुंलाङोबा खोनासंनो उसुबिदा जागोन आरो खोनासंनो बागोन भिडिअआबो गोलाव जालांगोन। बेनि थाखायनो आं बाख्लुब बुख्लुब बुंलांसै। बे बिनानावा जेब्ला अफ्रिया बांलादेशआव दंमोन बे बिनानावा बे समाव सोलोंथाइ लादोंमोन आरो बे सोलोंथाइ लाबाय थानाय समाव बर' रायजो राजा खोनाखाबाय जानो हागौ जेब्ला बे बिनानावा मेट्रिकखौ फाइनाल एग्जाम होलांनानै जेब्ला आफादाव थाङो अब्ला जेब्ला ट्रेनिं जाबाय थानाय समावनो बे बिनानावनि रिजाल्टखौ खोनाहैबाय पास जाबाय होननानै बेखौ मोजां खोनाहैबाय। बिनि उनाव माखासे जिउ जारिमिनखौ बुंलाङोबाथ' गोलाव जागोन खोनासंलांदो रायजोफोर आङो सुंद' बुंसै। बिनि उनाव जेब्ला सोलोंथाइ जोबनायनि उनाव जों जेब्ला भुटान हाजोआव दंमोन अब्ला बे बिनानावा माखासे बांलादेशआव थांलाय फैलाय खामान लायोमोन बा खामान होयोमोन। बिनि उनाव जेब्ला जों बार्थडेआव लोगो मोनलायदों बे बिनानावजों अब्ला जों माखासे महर मोखांखौ गोसोआव दं। गोसोआव थानायनि उनाव जेब्ला जों साननैसोनि गेजेराव जों जेब्ला थांदोंमोन अब्ला माखासे खोथाफोरखौ सावरायलायनानै आसरित सानबाय। आसरित साननायनि उनाव जेब्ला गारवेल्सआव जाथाय जादोंमोन फान्थावा जेब्ला 14 बेचनि फान्थावा गावजादोंमोन अब्ला बे बिनानावा लोगोसेयैनो दंफायोमोन। बे थाफानाय हिसाबै बे फोरमायबाय जेब्ला फान्थावा बिसोरखौ नुनाय लोगो लोगो न' सिंनि थाखाखौ लानानै खारनायावनो गारवेल्स पुलिसा सिभिल ड्रेसाव डाइरेक्ट सिलायावनो गावसोमबाय। बे गावसोमनायनि उनाव बाब्राब खुब्राब थैया सिलायाव लोमलाजोब्बाय। लोमलाजोबनायनि उनाव बिसोरनि न'खरा गिनानै अननाय दंब्लाबो माखासे गोसोआव साननाय फैयासै। बै बिनानावाबो न' सिङाव थानाया बिसोरजोंनो फैफानायमोन होननानै खिन्थाना होबाय। बे समाव बेखौबो हमनाय लोगो लोगो फान्थावखौ खाख्रुब खुख्रुब बस्थायाव सोनानै माखासे बानग्राफ्रा बाननानै गारि हाबजानायसिम बाननानै लाङो। बाननानै लांनायनि उनाव बे बिनानावखौ खिथु लांफायो। बे समाव थैया र' गलाङो। अब्ला जेब्ला गारिसिम बानलांनानै बे गारियाव बस्थाखौ दोनहरनायनि उनाव बे बस्ता दोननायावनो बे बिनानावखौबो थिखाङो। बे थिखांनायनि उनाव दिनै दुखु मोननाय फोरमायदों गावनि आंगो लोगोखौनो दिनै गावनि आथिंजों गानो गोनां जादों। बर'फोरनि गेजेराव दिनै बेफोरबायदि सासे बर' आइजोआबो बेफोरबायदि माखासे मेगनजों गावनि आथिंजों गावनि लोगोखौनो थै गासोमबोनो गोनां जादों हारिनि गेजेराव। बेखौनो दिनै फोरमायदों सासे बर' आइजोआबो बिर जोहोलावफोरनि दिनै हालाय हाफाय गुबुन जायगायाव बिदि खस्थ' लाफानो गोनां जादों आरो गावनि लोगोखौनो बे गारि सायाव जेब्ला थैया र' गयो अब्ला बे थैखौ आथिंजों गासोमनो गोनां जादों होननानै खिथायो। अब्ला बे बिनानावा गावखौ थानायाव ओरैबायदि माने गारवेल्सनि पुलिसफ्रा माखासे अगियान
माखासे पुलिसफोरनि बेबहारजों बेखौ सहायबोनो गोनां जादों, सहायबोनानै जेलबो जाबोनो गोनां जादों। जेल जानायनि उनाव बियो जेब्ला गयो अब्ला ओरैबो गैया। जेब्ला रन्जन सारनि बुंनाय रावखौ गोसोआव लानानै बियो मोनसे गोसोखौ गिदिर साननानै जेब्ला नाच सोलोंनाय सोलोंथाइखौ उथ्रिसारनानै बियो प्राइभेटआवनो माखासे समखौ मावनानै दा मोजां न'खरावनो हाबा जाबाय। हाबा जानायनि उनाव दिनैसिमबो माखासे गावनि लोगोफोर, माखासे डक्टर सिनायखिया लेंहरो। दिनै बे डिउटिखौ मावोब्ला 10-15 हाजार मोनगोन होननानै बुंदों। जेब्ला 10-15 हाजार दरमाखौ लानो थाङोब्ला माखासे गावनि गथ'फोरखौ फोरोंनाय, न'खर सालायनायाव उसुबिदा जायो होनना बुंदों। मानो होनोब्ला गावहानो दाउ फार्म, अमा फार्म आरो मोजां न'खराव मोनखादों। बेफोरखौ बियो दिनैसिमबो गोसो गोरबोआव सहायनानै माखासे बे न'खर दानायाव जेरैबायदि न'खरनि गथ' गथाय गोरोबनानै माखासे रन्जन सारनि बुंनाय रावखौ बावाखै। बावैनि माखासे खोथाफ्रा मा? रन्जन सारा बुंदों बै समाव जेब्ला आफादनि सोद्रोमाफोरनि सिगाङाव बबेबा समाव एनडिएफबि आफादा अलखदाव गोलैयोब्ला, सोरबा दाहोना रुवाथि, सोरबा हाबा जानानै, सोरबाया बिदिनो गुबुन गुबुन कम्पानिफ्राव मावनानै थानो गोनां जागोन। जेब्ला आफादनि माखासे सम आरो खाबुआ मिलायोबा जमा जाफिनलायनांगोन। आरो बबेबा समाव जुदि सरकारजों सावरायनानै जुदि आफादनि मोननो गोनांफ्रा फिथाइया थायोब्ला बयबो सानसे साननै थादोंब्लाबो बयबो मोननांगोन। बेफोरखौ बुंनाय रावफोरखौ दिनैसिम बावाखै होननानै बुंदों। बेखौनो बे मोनसे दुखु मोननाय फोरमायदों। रन्जन सारा थानायमोनब्ला, रन्जन सारा दिनैसिम बे एकर्डआव मोजां एकर्ड खालायनो हानायमोनब्ला जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा, रायजो राजाफ्रा दिनै एसेबाबो हेफाजाब मोनगौमोन होननानै फोरमायदों। बेखौनो बियो सुंद'यै बुंबाय। आरो भिडिअखौ गोलाव बुंजोबोब्ला माखासे आरो जोंनि बे चेनेलनि गेजेरजों बुङोबा नायनो बागोन आरो माखासे काहानिफोरखौ बुंजोबनो हाया। आरो मालाबा बिदिनो सम सम बुंगोन आरो साननैसोनि गेजेर आं बिदिनो आफादनि जारिमिनफोरखौ बुंलांबाय थागोन। आरो जोबथारनायाव नैबेखौनो आं बुङो, जेब्ला अफिसारा बुङो जों साथामबो, देरहासार इस्लारि, आं आरो गाव, जों साथामजों मोनसे चेनेल गावबागाव दं फिसा। अफिसारा सोंदोंमोन। बे समाव बिनानावा बुंबाय दे भिडिअ खालायनायनिफ्राय आं साननैसो जानगाराव दंथ'यो, उननि समाव बानायगोन। आं भिडिअखौ बर' हारिनि गेजेराव खौसे जायाबा आं भिडिअखौ खालायथ'नाय नङा। दिनै जों लोगोजों लोगो सिनायलाया। जोंनि एनडिएफबि दैदेनगिरिफ्रा दिनै एनडिएफबिनि गथ'फोरखौनो सिनायला, गावनि हिन्जावखौनो सिनाया, गावनि हिन्जावा मा खस्थ' जाबोदोंमोन दिनै बेखौ सिनाया। अब्ला दिनै रायजो राजाया बेसेबां हेफाजाब होबोदों राजाफ्रा, बेफोरखौनो दिनै बावजोब्बाय। अब्ला जोंखौ बै समाव गावनि गथ' गथायफोरबायदि अनदोंमोन, गाननाय जोमनाय होदोंमोन, अबेबा थांनो गारि भारा गैयाबा गारि भारा हरोमोन। बे समाव सोरबाया बुजादों, सोरबाया गावथारजादों, सोरबाया दिनै जेल जानो गोनां जादों। बेफोरो दिनै एनडिएफबिनि जि दिनै एसे मोनदोंबाबो, एनै मोनदोंबाबो सरकारनिफ्राय जि दिनै फिसा फिसौ एकर्ड जादोंब्लाबो माखासे राजाफोरनो हेफाजाब होनो हानाय बायदि बा एनडिएफबिनि साफा सानै सिनियरानो जा, जुनियरानो जा, जिखुनु जाया दिनै खैफोद आफोदाव जिरायनानै थानाय एनडिएफबिफोरनो माबा मोनसे होनायबा एनडिएफबिनि दैदेनगिरिया लस जागोन ना बर' हारिनि दैदेनगिरिया लस जागोन? नैबेखौ बे बिनानावा बुंदों। मानि थाखाय लस जागोन? बे बिनानावा फोरमायदों दिनै 4 लाखजों सोलिनो हाया। न'खरसेयाव दिनै 8 लाख जायोमोन। दा बेखौ बुंदों जोंनो लोगो मोनबोदों। जायफोर एनडिएफबिनि दैदेनगिरियानो जा, माखासे सिनियरानो जा, माखासे जुनियरानो जा, अबेबा दिनै खना खनलायाव एनडिएफबिनि सोद्रोमाफोरजों हाबा जानाय हिनजावफ्राबो खस्थ' खालायफानो गोनां जादों, हाजो गाखोनो गोनां जादों, अबेबा हाग्रायाव उन्दुफानो गोनां जादों, अबेबा दैफोरनि सोरबा जुनियरफोरनि, जिखुनु जाया एनडिएफबिनि जायफोर हाबा जादों एनडिएफबिफोरनि गेजेराव बे हिनजावफ्राबो हाग्रा बंग्रा, अखा बांखा खस्थ' खालायफानो गोनां जादों होननानै फोरमायदों। दा बेफोरखौ जुदि बुङोब्ला भिडिअआ गोलाव जालाङो। अब्लाबो माखासे आङो बारख्ल' बुंदों। आरो बे बुंबावबाय बिनानावा, आलफाजों जाय सिख्लाया हाबा जायो बेबो आलफा जायो। अब्ला दिनै एनडिएफबिया हाजो हाला, हाग्रा बंग्रा थाफानानै जुदि मालाबा समाव हौवाजों उन्दुफानायाव जुदि आर्मि पुलिसा गावोब्ला
बे हौवानाव गावनायाव हिन्जावनावबो नांगोन आरो मालाबा हौवाखौ हमनायावनो हिन्जावखौ हमजाफादों आरो मालाबा हिन्जावखौनो हमना लांदों बर'फोरनि गेजेराव बिदि जादों होननानै फोरमायदों। अब्ला दिनै मानो थाखाय गावनि हिन्जावखौबो लिस्ट हरफानो हायाखै आरो जायफोर रायजो राजाफोर दुखु दाहा जायफोर हेफाजाब होग्राफोरखौ मानो लिस्ट हरफानो हायाखै आरो जायफोर दिनै बै समाव खैफोद आफोदाव थाफानाय सोद्रोमाफोरखौ मानो एसेबो सरकारनि मदद होआखै। बिनि सायाव बे भिडिअ खालायोबा बे बुंबाय बिनानावा आङो भिडिअनि गेजेरजों माखासे आंनि जिउ जारिमिनखौ बुङोब्ला रायजो राजाफोरखौबो आङो बुंनो गोनां जागोन। रायजो राजायासो जोंनि देरसिन। रायजो राजाया जोंखौ गावनि गथ' गथायफोरबायदि देलायहोयोमोन, गाननाय जोमनाय होयोमोन, मोजां गावनि न'खरावनो आबदाल लायोमोन, गावसोरनि जानो गोनांखौनो जाहोगोरोमोन। अब्ला बिनिफ्राय मा नांबावगौ? आरो लोगोसे ओंखाम दै जाहोनायावनो दिनै सोरबा गावथार जाबाय, सोरबाया दिनै जेल जानो गोनां जाबाय, सोरबाया बुख्रुब सुख्रुब दिनैसिम देहाफ्राव दिनै नोरजिया जानानै थानांबाय देहाफ्रा। बे बुंबाय आङो दिनै आंनि जिउ जारिमिनखौ बुङोब्ला रायजो राजाखौबो आं बुंनो गोनां जागोन। बिनि जारिमिनखौ बुङोब्ला रायजो राजाखौबो बुंफानांगोन। बेनि थाखाय दिनै बे बिनानावा खावलायदों दिनै रायजो राजानो माबा मोनसे होनायमोनब्ला सोरबा बर' लिडार सोरबा एनडिएफबिनि लिडारा खहा जागौमोन नामा? सोरबा जुनियर सिनियर सोरबा बै समाव जिरायनानै थानाय आफादनि लिस्टफोरखौ हरफानायमोनब्ला एनडिएफबिनि बा बर' लिडारफ्रा लस जागौमोन नामा? नैबेखौ बे बिनानावा बुंदों। उननि समफ्राव भिडिअ खालायगोन होनना बुंदों आरो बेखौनो बे बिनानावा बुंदों जायफोर गाव बांलादेशआव दैदेनगिरिफोरनि गथ'फोरखौ बाबोनो मोनदोंमोन, जाय गथ'फोरखौ अनबोदोंमोन, बे गथ'फ्रा माब्रै दं, फरायनानै दं ना माबा मोनसे साख्रि बाख्रि मोनखो बेखौ गोसोखांनाय दं होनना बुंदों आरो उननि समफ्राव गाव लोगो हमगोन होनना बुंदों माखासे दैदेनगिरिफोरखौ आरो गपाल राभा सारखौबो बे बिनानावा मोजाङै गोसोखांदों। जेरैबायदि बे हाग्रा बंग्रा खस्थ' खालायनो गोनां जादों आरो जोबथारनायाव आं बेखौनो लास्ट बुंनानै फोजोबनोसै। जोङो जेब्ला इन्डियानि आर्मिफोरखौ जोङो अबेबा काश्मीरनि सिमा सेलायनाय पाकिस्ताननि दावहाफ्राव जोङो खोनायोमोन जानो लोंनो सुख गैया, हाग्रा बारियावनो थानो गोनां जायो, मुजा खुनो मोना माबा मोना। नाथाय बे बिनानावाबो गार' हिल्सआव खस्थ'खौ जाबोनो गोनां जादों। माबोरै जाबोनो गोनां जादों? दिनै बे रायजो राजाफोरनि अननायखौ दिनैसिमबो बावनो हाया होनना बुंदों। गावसिनि जानाय लोंनायखौ हाग्रा बारियाव ओंखाम खाथबनानै गाननाय जोमनायखौ हाग्रा बारियाव लांना होयोमोन। दुगैनोबो बिसोरो फैनो हायामोन। गावसिनि मुजा गाननाय जोमनायखौ खुनानै आरो गानस्लायनानै बे दिनैनि हरनायखौ सुनानै सुबिदा मोननाय समफ्राव सुनानै आरो बेखौ खाथुम खाथाम लांनानै माने रायजो राजाफ्रानो बिसोरनि गाननाय जोमनायखौ सुनानै हरोमोन होनना बुंदों। अब्ला दिनै बेफोरबायदि अननायनिफ्राय मा नांबावगौ? आरो दिनै बिसोर अनग्राफोरनो दिनै एनडिएफबिआ मा होनो हाखो? नैबेखौ बुंदों। उननि समफ्राव माखासे गिथावना माखासे जाथायफोरखौ खोनागोन। बेखौनो आं दिनै फोरमायबाय। जों अफ्रि आरो देरहासार जों मोजां भिडिअ खालायनो सानदोंमोन गावनि खुगानिफ्राय। जोंनि गारबोनाय माखासे जारिमिनखौ बुङोब्ला बर' रायजो राजाफोरनि खैफोद आफोदखौ जोङो आरो दुखु होबावनाय जागोन। दिनै बर' लिडारफोरनि बा एनडिएफबिनि लिडारफ्रा दिनै बेफोरखौ बोरै बावखो? एनडिएफबिनि बा माखासे बर' रायजो राजानि सोमावसारनायाव जुदि माबा मोनसे मोनदोंब्ला रायजो राजायाबो माबा मोनसे मोनथोंमोन आरो बै समाव जायफोर सानसे साननै आफादाव मावदोंब्लाबो बिसोरबो मोनथोंमोन। नाथाय दिनै गावनि हिन्जाव, गावनि लोगो, गावनि रायजो राजाखौ दिनै एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा सिनायला। बे सिनायला होननायनि माखासे सोदोबखौ दिनै रायजो राजाया बुजिबाय जानो हागौ। बेफोरो माखासे आपेल बारियाव हाबोब्ला फिथाइ गोमोनखौ जानानै गामियाव बायनाय फिथाइखौ बावो। नैबेखौ फोरमायदों। आपेल बागानाव जुदि आपेल बारियाव हाबोब्ला बयनिफ्राय साबसिन हामसिन फिथाइखौसो जाखायो। बे गामियाव बायनानै जानाय आपेलखौ बावो होननानै फोरमायदों। बेखौनो आङो बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंबा आं हाजासे निमाहा बियो। जाय दिनै बिनानावा गावनि लोगोखौनो आलाय सिलाय गावनि मेगनाव गावथार जानाय, दाउ अमाफोरबायदि बानायजानाय, गावनि आथिंजों थैखौ गासोमनो मोननाय आरो हाजो हाला दिनै जाय दिनै बिनानावफ्रा खस्थ' खालायबोदोंमोन, रायजो राजाफ्रा खालायबोदोंमोन,
गावनि माखासे आफादनि सोलोंथाइखौ बजबनानै दिनै गुबुन गुबुन जायगाफ्राव बिदिनो हाबा जालाबायनानै अबेबा कम्पानिफ्राव मावनानै थानानै दिनै आफादनि माखासे सावरायनायफ्रा जायोब्ला माबा मोनसेबाबो सुबिदा मोनगोन होननानै नाथाय एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरनि दारै बेफोरो दिनै नुहुरस'नो हायै बुंस'नो हायै माखासे हांमासो जानानै थाबाय होनना बुंदों। रायजो राजाफ्रा खोनाबाय बे बिनानावनि खुगानिफ्राय माखासे बुंस' हायै माखासे दिनै नुहुरस'नो हायै हांमासो जानानै थाबाय होननानै फोरमायदों। दा रायजो राजाफ्रा उननि समफ्राव माखासे आफादनि जारिमिनफोरखौ खोनासंबाय थानो मोनसिगोन। आं माखासे गावजों गाव नांलाय खमलायनि भिडिअखौ लाबोथ'नाय जानाय नंला। बर' हारिनि माखासे खामानि मावनो गोनाङाव बुरखांनो गोनां जायो माखासे जारिमिनखौ गोदान गोदान जों दिनै लिडारफोरनि आखुखौ बुंबाय थायोब्ला माखासे एक्टरफ्रा बबेबा फिल्माव रमान्टिकसो खालायो। बिनि थाखायनो जोंनि बर' लिडारफ्रा अभारनिफ्राय अभार रमान्टिकसो खालायनो थांबाय। नायलांदो रायजोफोर।